फिन आरोबाव आसाम सरकार भारत सरकारजों गोजोन गोरोबथा जाबावबाय गुबुन मोनसे उदखारि आफादा। डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी सुंदयै DNLA उदखारि हानजाया मैया आसाम आरो भारत सरकारनि गेजेराव गोजोन गोरोबथा जाबावदों। मख'नाया गोनांदि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बारग' एनडिएफबिआ गुबै दावहायाव फैनायनि उनाव दायो डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी सुंदयै DNLA आ गोजोन लामायाव फैयो। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह आरो गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव DNLA आ सरकारजों गोजोन गोरोबथा जायो। मैया गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव आसामनि उदखारि आफाद DNLA जों 3 खनायारि गोजोन गोरोबथा जानाय समाव नखर मन्त्रि गिबि मन्त्रि आरो माखासे गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। गोरोबथा जानायनि उनाव नखर मन्त्रि अमित शाहआ बुंदों बे जारिमिनारि गोजोन गोरोबथानि उनाव आसामाव हाग्रा ओनसोलाव हाथियार लानानै मोनसेबो ट्राइबेल उदखारि गैलिया। नखर मन्त्रिया बुंबावदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ आसामाव हिंसायारिखौ उदां खालामनायनि फारसे गोख्रों खामानि मावगासिनो। मख'नो गोनांदि दिल्लीयाव जानाय 3 खनायारि गोजोन गोरोबथानि लोगो लोगो DNLA उदखारि सोद्रोमाफोरखौ फिन फसंथाननो थाखाय सरकारा 500 कोटी रां पेकेज हरनो फोसावदों। फारसेथिं गोजोन गोरोबथा जिरायनाय डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मीनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा गोजोननाय फोरमायनानै सरकारखौ साबायखर बावदों। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय। खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन। पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन। बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन। लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन। नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन।